मोनायाव बा गोदै गोदै मेसेज खालामगोन दा खाथियाव लोगो मोनलायबाय नालाय हुगदाव हुगदाव जालायबाय आं मा खालामबावनांगौथाय सिन्था दा खालाम आफा आं दंना नों आं बुंनाय बुंनायल' बुंफा ओइ रजे ओइ रजे मोजां मोननायाथ' बयबो मोजां मोनलायखायो मोजां मोननाया बयबो मोजां मोनलायो नाथाय आं नोंखौ मोजां मोननाय बायदि रावबो मोजां मोनलायनो हाया नाथाय आं नोंखौ मोजां मोननाय बायदि गुबुना रावबो मोजां मोननो हाया मानोना बयनिबो लोगोआव नों रजेया गैया मानोना बयनिबो लोगोआव नों रजेया गैया आं नोंखौ थैजासिम बावनो हाया रजे नोंनि अनगा आं थांना थानो हानाय नङा रजे वाह क्या बात है